बिपिन भाई का खबर देने बाहे मखान पुली जाक ओ पुली खबर हाय खितार जाग होनी जाऊ सा मानदायो अरे ताताल साविला राजनीता खाइदे आं तिनी भाई एमएलए बंखा एमडीसी बंखा जीवनां दल जाखारियाखौ दल बुहुम जाखारबा बुबाग्रा जखन एकदम बुबाग्रानो मोनथांसिनायखाय आफुरखाय आं खायखा गाय ईश्वरनि एका आशीर्बाद दं मुतारे मन एका आशीर्बाद दंले कुबिबाय दंमोन कत बड़ कादुलि हिनि नायखा कत बड़ सावि नायखा नारक माय ताबो नारक मांगलाक ओ एलाकाओ बुबाग्रानो मेसानानि मतो बरक आचायाखौ तिनि ताई मासाब तकबुकुर खुंनाय मन्त्रि सि तकबुकुर खुंबो ओ तकबुकुर खुंनाय जनो सिनाय दे जेखाने सुरु ककतमान साबाय जनो सारि जाखा नंग्रा दालाखै जाखाबासो काबैसौ अबानि बाबुनि सम्पत्ति जुबला फैनाय दा बजखन बुजबासा फुनि सम्पत्ति बुसो बसैमारु जों सैमारु मन्त्रि सैमारु तदন্ত खाय मानदे खांखाय मन्त्रि जालसो खायनाय तातार साइनिया किन्तु तामखा बैनिखा फुकुस करे 2 लाख जागाव से बक्ताबो अंगली आमनी ना बक्ताबो 20 থেকে 25 কোটিनि मालिक क्लास लायखना दिल्ली वो जागा पैसा दिल्ली जागा बाइन थुम दमा को और वो जतनी लेम्बु सो थांगे दे 3 ताला दालान बुसका कतके तांखा तंगले सिकै आबुल पुर बरमुरा तो छिला राजबारी हाइके सुप्राका आबुल पुर महारानी तो जेल खाना हाइचिन दंसो आबो वाल सुकमानिता अरे ने वाल सुगो वाल से 14 फुट बुते कासामिया ता बजे कुनुं फानो अरे नंगला जे कुनुं फानो सादाम हुसेन हागर बिसिं दमासि तिखै खिबो निना वाल नों नारदा मानो माया